welcome back to my new vlog. Ini video kita joto dalam sogo engke ini video ka thangoi mak bang ini video engka kisah berai lagi nai kisah father bo rumor tongi sile song hang ke kisah berai lagi nai engke mau vlog baik keren dong di nai dong di video ana mau video na soai sai. Guys, finally sang tabok father ai bahar na asuga. इस वीडियो को जरूर लास्ट तक बने रहेगा आप लोग को और भी अच्छा तो नाम रहेगा और जरूर इस ब्लॉग के साथ बने रहेगा। आप लोग जा रहे हैं धीरे धीरे तो गाइस फाइनली जों तबक मन्दिराव फायलायजा किसा शान्ति बाबे किसा बेराय लागेनि बागै इंगे यां उकुलाव नुकनानै बसनाय थक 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 इंगे जों तबक किसा बेराय लायग्रासिना और जा बेलायनि शान्ति दंगो बजत नर जा शान्ति खायन फाइबे खुनु दं मासा और जा बरक माने सिरिं सिरिं दं और पूरा शान्ति दं और जा फाय के इनके सर के सारे के बेराय दं आइला तबक मासा म दान रय दं फाय और बजत माने दान रगो भाइबे ता खुनुगो रां रगम थाइं बाय और जगह या बै किसा मिसा बेराय लागे इनखौ बिसिङाव थाङो किसा मिसा प्रेयार खालायो और तो गाइस फाइनली जों तबक किसा अंखाय दं हा किसा माने बुरियान हमानि किसा माना खाय दं और जानि गेटमैन माना खायगे इंगे ता किसा आनि मो किसा बुरिला बुरि मातले ताबा काके मा बुरिली आता गेटमैन सब सारे की किसा माना खाय दं हा गेटमैन किसा माना खाय दं के थामालि आसे इंगे जों ता फातार किसा खायबेन हा या किसा जों तारो बाजार गानांगो पुकुर दं आरो किसा बेरायनो किसा दं हा के नाव लुंनाय जादि तो गाइस जों तबक मत चौमेनी पुकुराव फायजाक किसा बेराय दं हा ठंडा के और किसा शांति लापा और मंदिर गानांगो मंदिर गा दं किसा आरो तामरनो खानाय दं ना दुदुं दादा इंगे आरो मंदिर गाना दं बो और बेराय किसा शांति लेकरै मंदिर का जागा खारो तांगो बरक माने पुजारो खालेगे दा के जों तबक थां दं लुंनायनो खाता मारो खुलुंनाय किसा तबक बोसाव खुलुंनाय जायो बेरायने और फाइ बेराय फाइ माने तामर और तलो तंगथगा बा शान्ति था किसा मंदिर गाना बा किसा दंगां खरा मंत्र पूजा रखाय माने खाता मन खरां खानागे इंगे और बेलायनो तलो तंगथगो सिरिं सिरिं लिंलिया ता और शान्ति लेगे माय तंगले तमाय गमाय केनो फाइ बेराय फाइदि तंगथ बेलायनो और जगह इंगे किसा मंदिराव फाइ दर्शन खालाय मान तो गाइस अमा आनि भिडियो सजागे लाइक करे शेयर करे कमेंट करे सब्सक्राइब खायते बेल आइकन सिन थाप पक्ति ini video kita malah bisnis contohnya tetap bye bye.